चीनी बुबागारा बीर विक्रम किशोर माणिक्य बाहादुर देवबर्मनि टिनी तंथक आचेमा सालो हास्तेनि जत लुकुरत्न सिबाइते खाकसामा याफारो Nai Xing Dong Ma Shantini Kakawani Kilfilka 사는 무조건 last crown सिंहासन अथवा मुकुट उपकरी हुई त्रिपुरा इतिहास में last राजानो महाराज बीर विक्रम किशोर माणिक्य बाहादुर देवबर्मन बिनी शासन त्रिपुरा स्वाधीन त्रिपुरा शासन बिनी बिसिङाव लेखा फरा बिद्या জ্ঞাन अनेक प्रेरणा रेखा हिलाक पर्वत थाङै बिदिनो इउरप कान्ट्रियाव थाङो बर'नि डेभेलपमेन्ट लामा अंथं न' गंथं स्कुल कलेज अंथं आबो नुबाय बिनि माखासे मानसिमानि त्रिपुरा बिसिङाव आगरतलाव एमबिबि कलेज अंथं स्कुल अंथं लामा अंथं जों नुबाय बिनि बिसिङाव भिजन दङ माने सिनामनानै जोंनि जातिनाव बायदि प्रेरणा रिवै जोंनो उत्साह रिवै জ্ঞাन दंनानै महिलानि জ্ঞान शिक्षा दीक्षा नांगौ दामो दामो खायनो नंगौ आपको बकुनो लामारो बकुनो हायफुनो बहुत चेष्टा खायना सिंगार बीर हायते জ্ঞान घाटी बखायना ताई महाराज बीर विक्रम कलेज बखायना ताई जुदा जुदा न' गंथं बिनि राजानि राजबारि अंथं बिनि जे मानसिमानि बिनि मारियाव जों नुखाय मडार्न आर्किटेक्ट of the society in development अंथं in education अंथं अबनो दावक जों नुबाय दङ अबनो त्रिपुरा साराव थायो अबतो रगनो बखाव तनै दिनै 114 तम जे आचार्यमंत्री पालायमनि त्रिपुराव खुन्दुं अंथं जुदा जुदा जायगायाव जोंनाव साब जुनार लेभेल अंथं डिस्ट्रिक्ट लेभेल अंथं ब्लक लेभेल अंथं जोंनि बुरैराव अंथं जोंनि सिकाराव अंथं जत जायगायाव दाबो पालाय जाथों हामबाय Funuglang na